हेलो लोगोफोर नोंथांमोन थाखाय फिन खनसेबाव भिडिअ खालामबाय एडमिट डाउनलड आरो एग्जामाव मा लांनांगौ बेनो जाबाय एग्जाम 20 फेब्रुवारि सानदेखालि दा लोगोफोर एडमिट तो होबाय बिनिफ्राय नोंथांमोना एग्जाम हलाव थांनोब्ला मा नोंथांमोना जिनिस लांफानो हागोन बेनिफ्राय फल' खालामनांगौनो बेखौ आं नोंथांमोना डिटेल्सखौ होबाय जाहाथे नोंथांमोना जेबो आन्दाया आरो नोंथांमोना एग्जाम लिरनो मोनि जाया दा माखासे रुल्स दङ नोंथांमोना बेखौ फल' खालामनांगौ जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स एडमिट डाउनलड पर्टेलाव थुनानै जोंहा एडमिट डाउनलड खालामसै दा जोंहा बेयाव थुनाय लोगो माखासे लिंक मोनगोन बे लिंकआव नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बेयाव मोननै अपसन दङ बाट नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होगोन नाम्बार 1 आव थुदो बेनिफ्राय बे टिराव थुनाय लोगो जायफ्रा एग्जाम होनो गोनां दङ बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हासिगोन एडमिटखौ दा बे एडमिटखौ बोरै डाउनलड खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम बेनिफ्राय मेक्सिमाम रोंखायो अब्लाबो नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नायनांगोन जेब्ला आनजाद हैनो थांगोन अब्ला नोंथांमोना माखासे फल' खालामनांगौ जायो जायखौ फल' खालामाबा नोंथांमोना एग्जामनिफ्राय होखारजागोन बा केन्सेल खालामजागोन बा नोंथांमोना हाबनो मोननाय नङा बेखायनो नोंथांमोना मोजाङै प्रपारलि नोंथांमोना गाइडलाइन्सखौ नायनानै फल' खालामनांगौ दा फै जों नायनोसै फैदो एडमिटखौ डाउनलड खालामसै आरो जायफ्रा एडमिट डाउनलड जाया नोंथांमोनाहाय मा खालामनांगौ माखासे कन्टेक्ट नाम्बार दङ बेयाव कल खालामनानै नोंथांमोना सोंहरनो हायो दा जों फैबाय पेजआव बेयाव फैनाय लोगो फार्स्टआव मा खालामनांगौ बेनो जाबाय एप्लिकेसन नाम्बारखौ होनांगौ बेनिफ्राय नोंनि नाम बेनिफ्राय डेट अफ बार्थ होनानै एन्टार केपचा खालामदो बेनिफ्राय जोङो रेजिस्टार खालामनांगौ आरो जेब्ला रेजिस्टार जागोन नोंथांमोननि प्रफाइला गेवना फैगोन दा गेवनाय लोगो जोंहा बेयावनो डाउनलड खालामनो हासिगोन एडमिटखौ बेनिफ्राय जुदि माबाफोर जाहोनाव एडमिट डाउनलड जायाबा कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै सोंहरबानो जाबाय नोंनि प्रब्लेमखौ खिथाबानो जाबाय आरो नोंथांमोना अब्लानो एडमिटखौ डाउनलड खालामना लानो हागोन दा माखासे समाव टेकनिकेल इसु जायो जायनि जाउनाव एडमिटआ फैनाय जाया दा बेखायनो जों गासैखौबो बेयाव फिल खालामबाय बेनिफ्राय जोङो रेजिस्टाराव थुनाय लोगोनो प्रफाइला श' जासिगोन नालाय बेनिफ्रायनो जोंहा मोनसे अपसन मोननाय जायो डाउनलड होननाय जों निउ मोनसे मोननाय जायो दा नायदो नोंथांमोना नै माबायदि फैदों जों दानिया नायनोसै फैदो माबायदि डाउनलड खालामनांगौ दा फैबाय नै फाइनालि नोंथांमोना नुनो मोनदों एडमिट कार्ड निउ मोनसे अपसन मोनदों रेड कालार बेयावनो थुनांगौ आरो बेयाव थुनाय लोगोनो एडमिटआ नोंनिया डाउनलड जायो दा बेयाव नोंनि वेलकाम मोनगोन नोंनि नाम थागोन एप्लिकेसन नाम्बार थागोन नोंनि बार्थडे थागोन बेखौ होखाजोबो बाट नोंथांमोना बेयाव थुनांला जायखिजाया एडमिट कार्ड निउआव थुनाय लोगोनो जों एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बेनिफ्राय फिन खनसेबाव खिथाबावबाय जायफ्रा बेबायदि फैया नोंथांमोना टल फ्रि नाम्बाराव कल खालाम अब्लानो गासैबो प्रब्लेमा सल्भ जागोन दा बेनिफ्राय जोंहा नायनोसै फैदो गाइडलाइन्सआ मा दङ एडमिटखौथ' जोङो डाउनलड खालामनो हाबाय बेनिफ्राय जोंहा माखासे फल' खालामनांगौ दङ आनजादनि थाखाय बे मस्ट इम्परटेन्ट जेराव नोंथांमोना आनजादखौ होनो थाङोबा माखासे बेबादि मोनगोन जेरै बेयाव नोंनि नाम थागोन एडमिटआव बेनिफ्राय एग्जाम सेन्टार थागोन बेनिफ्राय टाइम थागोन टाइमा 11 AM निफ्राय 1 PM सिम बेनिफ्राय रिपर्टिं टाइमाव नोंथांमोना सहैथारनांगौ लेट जायोबा हाबनो मोननाय नङा गेटनिफ्राय मानोना माखासे कभिडनि बाथ्रा दङ माखासे फल' खालामनांगौ नालाय गाइडलाइन्सखौ बेखायनो जों दानिया नायनोसै फैदो दा एग्जाम सेन्टारा तेजपुर ओंखारदोंमोन मानोना तेजपुर होखादोंमोन दरं कलेजाव जायफ्रा दङ 20 फेब्रुवारियाव स' नोंथांमोना गाव गावबागाव एग्जाम सेन्टार थागोन नोंनिया एग्जाम सेन्टारा बबेयाव दं बेयावनो नोङो थांना हैनांगोन बेनिफ्राय फुल सिगनेचार अफ दि केन्डिडेट नोंथांमोना नोंनि साइनखौ बे होनांगोन बेयाव नोंनि फुल साइनखौ नोङो होनांगोन नोंनि सिगनेचारखौ नोंथांमोना जेब्ला इनचार्जआ होनो थिनो अब्ला नोंथांमोना होबानो जाबाय बाट नोंथांमोना होग्रोनानै लांनाङा दानिया जोंहा मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ नायनोसै माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन दङ जों बेखौ फल' खालामनांगौ अब्लासो जों आनजादाव जिरायनो हागोन बेनो जाबाय फार्स्टआव नोंथांमोना एग्जामनि रिपर्टिं टाइमनि 1 घन्टा सिगां नोंथांमोना सहैबानो जाबाय बेनिफ्राय मानोना बे टाइमाव COVID-19नि माखासे रुल्स थागोन बेयाव नोंथांमोना भेक्सिन सार्टिफिकेट बिनाय नुथाराखै बाट नोंथांमोना लांफायोबा मोजां गैयाबाबो जेबो नङा नोंथांमोना भेक्सिनखौहाय कमप्लिट बिजि लायाखैबाबो जेबो नङा एग्जाम होनो मोनो नो टेनसन बेनिफ्राय नोंथांमोना अरिजिनेल एडमिट कार्डखौ लांफानांगोन नैबे एग्जामनि एडमिटखौ आसाम पुलिसनिखौ लांफाथारनांगौ बेजों लोगोसे नोंथांमोना एग्जाम हलाव नोंथांमोनाहाय हाबहैनांगोन जे नोंथांमोना रिपर्टिं टाइम मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोननि एग्जाम हला 15 मिनिट सिगां नोंथांमोनाहाय हाबनो हागोन आरो एग्जाम जानायनि 15 मिनिट सिगां नोंथांमोना एग्जाम हलाव हाबनो हागोन बेखायनो नोंथांमोना जाहाथे मोजां हाबो रिपर्टिं टाइमाव हाबनानै आरो नोंथांमोना गाव गावनि रल नाम्बारखौ बासिनानै सिटआव नोंथांमोना जिरायबानो जाबाय
दा बेखिनियानो बेनिफ्राय दानिया आइडि प्रुफ दा आइडि प्रुफआव नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामो जायखिजाया एनि वान आइडि लांबानो जागोन जेरै आधार कार्ड पेन कार्ड दङ ड्राइभिं लाइसेन्स दङ भटार कार्ड दंबाबो नोंथांमोना लांफानो हागोन आरो जायखिजाया स' नोंथांमोना जायखिजाया लांफानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना माखासे नोंथांमोना टाइमखौ मेनेज खालामनांगौ बेनो जाबाय रिपर्टिं टाइमावल' नोंथांमोना थां थ' बेनिफ्राय दानिया माजों नोंथांमोना एग्जाम लिरगोन ब्लु एबा ब्लेक पेन थ' नोंथांमोना मा लिरनांगौनो मोननै अपसन मोनदों बेनो जाबाय बल पेन बे जाबाय ब्लु नङाबा नोंथांमोना ब्लेकजों लिरनो हायो एग्जामाव बेनिफ्राय नोंथांमोना मिस्टेक खालामनाङानो अएमआर सिटखौहाय जुदि अएमआर सिटआ मिस्टेक खालामबा गोदानै मोनफिननाय जाया बेखायनो मोजां सानै हयै मोजां डिटेल्सखौ फरायनानै मोजां लिरबानो जाबाय दा अएमआर सिट होनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना माखासे नाम्बार मोनो जेरै अएमआर नाम्बार मोनगोन बेनिफ्राय कुइसन बुकलेट नाम्बार मोनगोन स' नोंथांमोना बेखौ मोजां फिल खालाम नोंथांमोननि अएमआर सिटआवहाय जाहाथे मिस्टेक खालामा जुदि माबाफोर जाहोनाव मिस्टेक जायोबा नोङो गोदानै मोननाय जाया नोंनि आनजादानो केन्सेल जागोन थ' बेखायनो प्रपारलि नोंथांमोना फिल खालाम नोंथांमोननि रल नाम्बार बेनिफ्राय नामखौ मोजाङै लिरबानो जाबाय दा 10 नाम्बाराव मबाइल फन नोंथांमोना स्मार्ट वाट्च बेफोरखौ नोंथांमोना बेग्स बेनिफ्राय केलकुलेटर दङ स' नोंथांमोना बेखौहाय इउज खालामनो मोना जुदि माबाफोर जाहोनाव खालामफ्लाङोबा नोंथांमोना हमजायोबा जायगायावनो एग्जामा केन्सेल जागोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा बेखौ खालामथारनाङा बेनिफ्राय नोंथांमोना माखासे आइटेम्स एलाउ दंनो बेनो जाबाय नोंथांमोना माखासे लांफानो हागोन जेरै नोंथांमोना डट पेन लांनो हागोन बल पेन बेनिफ्राय पेन्सिल इराजार फेस मास्क नोंथांमोना बेनिफ्राय जायफ्रा ससमा गानो थ' नोंथांमोना हायै जेबो नङा बेनिफ्राय जेरै एटिएम कार्ड दङ नोंनि पार्स बेफोरखौ लानो हागोन जेबो नङा बेफोरखौ लानो होयो बेनिफ्राय नोंथांमोना मास्कखौ गानथारनांगौ बेनिफ्राय सेनिटाइजार दङबा लांफाजोब जाहाथे नोंथांमोना गावनो सारनानै एबा नोंथांमोना फुननानै लानो हायो दा बेखिनिसिम लोगोफोर एग्जाम लिरनायाव बेफोरबादि माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो बेखौ फल' खालामनांगौ जायनि जाउनाव होखादों गाइडलाइन्सआव एडमिटआव स' नोंथांमोना अरिजिनेल एडमिटखौ बावलांथारनाङा बेनिफ्राय आइडि प्रुफ हायोबा नोंथांमोना फट' लांफा स' नोंथांमोना फट' गांसे लांफाबानो जाबाय थ' फट'खौ नांगौ जायो समाव थ' नोंथांमोना लांफानानै अब्लानो एग्जामाव मोजां जिरायगोन आरो एग्जामा नोंथांमोना 2 घन्टा जागोन बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं गैया अएमआर सिटआव जागोन एग्जामाव अफलाइन जागोन स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन बेनिफ्राय एग्जाम जाफुबाय थानाय समाव नोंथांमोना ओंखारनो मोना जेब्लानोखि नोंथांमोननो टाइम होआ एलाव होआ अब्ला नोंथांमोना ओंखारनाङा स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन दानिया नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो आसाम पुलिस इण्डियान आर्मि एसएससि नोंथांमोना मोननाय जागोन दा बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों जे आसाम पुलिस कामान्ड' पस्टनि रिलिया माब्ला जागोन होननानै जेब्ला नोंथांमोननि आनजादा जोबगोन बेनिफ्राय दानि रिलिया जोबगोन अब्लानो आसाम पुलिसनि कामान्ड' पस्टआबो रिलिया कन्डाक्ट जागोन दा आसा खालामो मार्चनि लास्ट उइक नङाबा गेजेर समाव जानो हागौ थ' दायो जाबाय थानाय रिलि आसाम पुलिस एबिइउबि बेनिफ्राय गोबां दङ जेरै एसआइबो जानो गोनां दङ दा बेफोरबायदि माखासे प्रसेसा जाबाय थागोन आरो साडेनलि आसाम पुलिस कामान्ड' पस्टनाबो थाबैनो एडमिट फैसिगोन आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ होखागोन दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन सम नोंथांमोनाबो भिजिट खालामबाय था आंनि चेनेलाव आरो अफिसियेल वेबसाइटखौ डिसक्रिपसनाव गासैबो होजोबदों बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअ नायनानै माबायदि मोनदों थ' बेखौ कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय स' नोंथांमोना जाहाथे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेब्लायबो आसाम पुलिसनि आपडेटखौ मोनबाय थानो